हेलो स्टूडेंट्स गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय दिनै क्लास 10 नि मैथ्सनि सोंथि 14.1 नि नैबे सेकेन्ड नाम्बार क्वेश्चन्सखौ आं सल्व खालामगोन सिगांनि भिडिअआव नोंसोरनि नैबे नाम्बार 1 खौ सल्व खालामखांबाय जुदि नोंसोर बेखौ नुवाखैब्ला नैबे खनानि आई बाटनाव थांनानै हायो नङाब्ला बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन बेवहाय थांनानै नायहैनो हागोन गिबियावनो आं बयखौबो बुंनो सानो बे मोनसे भिडिअआ जाहैबाय बर' मिडियामाव फरायनाय आरो इंलिश मिडियामाव फरायनाय मोन्नैबो मिडियामनि थाखाय ओंखायनो नोंथाङा जुदि इंलिश मिडियामाव फरायनायब्लाबो बा बर' मिडियामाव फरायनायब्लाबो बे मोनसे भिडिअनि गेजेरजोंनो नायनानै 2 नाम्बारनि क्वेश्चन्सखौ बोरै सल्व खालामनांगौ बेखौ बुजिगोन ओके स' आं गिबियावनो 2 नाम्बारनि क्वेश्चन्सखौ फरायग्रोगोन बर' मिडियामनिखौ फरायग्रोनोसै आङो बेनिफ्राय इंलिश मिडियामखौ नायगोन जों होमबा नाय मोनसे दारिमिननि सा 50 खामानि मावग्राफोरनि सानफ्रोमबोनि मुजुरिया गाहायाव होनाय रानसारथि बायदि सानफ्रोमबोनि मुजुरि राङाव 100 निफ्राय 120 बेसां 120 निफ्राय 140 बेसां खामानि मावग्रानि अनजिमा बेसां माने मुजुरि माने खामला मावग्राखौनो हमनानै ला अके बा 100 निफ्राय 120 रां मोनग्रा सानफ्रोमबो हाजिरा फैसा मोनग्राया साबेसे खामानि मावग्रा दं 12 जन दङ बेनिफ्राय 120 निफ्राय 140 सिम मोनग्रा 120 निफ्राय 140 थाखानि गेजेराव फैसा मोनग्रा खामानि मावग्राया साबेसे 14 जन दङ 140 निफ्राय 160 जन 60 सिम जा रां मोनग्रा ओके फैसा मोनग्रा बिसोर साबेसे दं 8 जन दङ बेबायदिनो आरो माने राङा खामानि सानफ्रोमबोनि मुजुरिया बेलेग बेलेग बिनिफ्राय बेसेबां मोनग्रानिया बेसेबां बिनिफ्राय बेसेबां मोनग्राया बेसेबां बिनिफ्राय बेसेबां मोनग्राया बेसेबां होनबा जों मा खालामनांगौ मोनसे आरजाथाव आदब बाहायनानै दारिमिननि खामानि मावग्राफोरनि सानफ्रोमबोनि मुजुरिनि गेजेरथि दिहुन स' जों मा खालामनांगौ गेजेरथि दिहुननांगौ गेजेरथिया मा बुस्थु आं सिगां भिडिअ नोंसोरनो मोजाङै बुजायखांबाय आरो बेवहाय मा होनना बुंदों मोनसे आरजाथाव आदब होनना बुंदों मोनबेसे आदब मोनसे आरजाथाव आदब होनना बुंदों मानो बिदि होनदों नायलांबाय था आं बुजायगासिनो दं अके स' नैबे जाहैबाय इंलिश मिडियामनि क्वेश्चन्स स' लेट्स सी Consider the following distribution of daily wages of 50 workers of a factory. मोनसे फेक्टरियाव खामानि मावग्राफोरनि 50 जन वर्कार्सफोर दङ बिसोरनि daily wagesखौ होदों नै बेसेबां 100 to 120 नि गेजेराव बेसेबां 100 to 120 बेसेबां होमबा जों बेनिफ्राय मा दिहुननांगौ find the mean daily wages of the workers of the factory by using an appropriate method जों मोनसे appropriate method बाहायनानै जों मा खालामनांगौ mean दिहुननांगौ स' नायबाय था मिन दिहुननो थाखाय गेजेरथि दिहुननो थाखाय जोंहा मोनबेसे आदब दं होननानै आं सिगांनि भिडिअ बुंखांबाय नोंसोरखौ मोनथाम आदब दं नम्बर 1 नम्बर 2 नम्बर 3 okay remember this to find the mean we have 3 methods okay first method is direct method and second method is assume mean method and third method is the step deviation method बर'नि मा होनना बुङो थोंजों आदब आजावजानाय गेजेरथि आदब आरो फारि एंगारनाय आदब होननानै बुंनाय जायो स' बे मोनथामनिफ्राय जायखिजाया मोनसे आरजाथाव आदब बाहायनांगौनो जोङो we have to use any one method which is appropriate okay जायखिजाया जों मोनसे आदब बाहायनानै जों गेजेरथि दिहुननांगौ नों थोंजोंखौ बाहायोना आजावजानाय गेजेरथिखौ बाहायोना फारि एंगारनाय आदबखौ बाहायो एनि वान बावहाय आं बुंगोन नोंसोरखौ थोंजों आदबनि जायगायाव नैबे मोननैखौ बाहायोब्ला नोंहा बेस्ट जायो अके थोंजों आदबनि सोलाय नोङो जुदि नैबे मोननै आदबखौ बाहायोब्ला नों गेजेरथि दिहुननायाव नोंहा बेस्ट जायो मानो बेस्ट जायो नोंसोर उनाव मिथिलांगोन नायलांबाय था भिडिअखौ बेनिफ्राय थोंजों आदबजोंबो हायो जायखिजाया मोनसे आदबजोंनो नों दिहुनब्लाबो नोंहा एन्सारा एखे ओंखारगोन अके इउर एन्सार विल बि सेम नोङो डाइरेक्ट मेथडजोंबाबो एजुमिन मेथडजोंबाबो स्टेप डिभिएसन मेथडजोंबाबो दायो आं नोंसोरनो मा खालामगोन बावहाय बे मोनसे कुवेश्चन्सखौनो आं नोंसोरनो मा खालामगोन नैबे थोंजों आदबजोंबो दिहुननानै खिन्थागोन आजावजानाय गेजेरथि आदबजोंबो दिहुनना खोन्थागोन आरो फारि एंगारनाय आदबजोंबो दिहुननानै खोन्थागोन आङो नाथाय बे दा नैबे पार्ट 1 भिडिअआव नोंसोरनो नैबे थोंजों आदबखौ फोरोंगोन पार्ट 2 आव नोंसोरनो नैबेजों फोरोंनानै खोन्थागोन आरो पार्ट 3 आव नैबेखौ नायनानै नैबेजों नायनानै फोरोंना खोन्थागोन नोंसोरो बिनि थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो भिडिअखौ आं जेब्ला आपल'ड खालामनाय लोगो लोगो नोंसोर जाहाथे नुयो बिनि थाखाय बेल आइकनखौबो थुना ला होमबा नायलांदो आं माजों दिहुनगोन गिबियावनो थोंजों आदबजों अके नाम्बार 1 कुवेश्चन्सखौ आं थोंजों आदबजों दिहुननायमोन नोंसोर बेखौ नायबा नैबे नाम्बार 2 खौ साबसिन बुजिगोन आरो ओंखायनो नायग्रो जुदि नायाखैबा स' बे नाम्बार 1 निमोन जोंहा टेबोला बिदि जायो दै गोसोआव लाखि गेजेरथि दिहुननाय टेबोला आरो बेयो मा आदब थोंजों आदब 1 2 3 4 कलाम थायो जौथुङा जोंहा मोनबाय थागोन नायलांबाय था जों बेखौ बेबायदिनो जोङो सल्भ खालामगोन स' नाम्बार 1 कुवेश्चन्सनि बायदिनो जोंहा टेबोला बिदि जागोन गोसोआव लाखि फार्स्टआव मा थायो थाखो खोन्दोब क्लास इन्टारभेल होनना बुङो बेखौ इंलिशनि मिडियामनिया बेखौ क्लास इन्टारभेलखौ लिरबानो जाबाय बेनिफ्राय खामानि मावग्रानि अनजिमा जों बेखौ गले गलेथा होननानैबो बुंनो हायो बावहाय जों खामानि मावग्रानि अनजिमा लिरदों नाम्बार अफ वर्कार्स मानो होनोब्ला जोंहा नै बावहाय मा दङ नाम्बार अफ वर्कार्स दङ अके एट 1 मिनिट नाम्बार अफ वर्कार्स बावहाय जों ओंखायनो मा लिरदों खामानि मावग्रानि अनजिमा बर'नि बे खामानि मावग्रानि अनजिमा ओमफ्राय डेलि वेजेसखौ जों मा लिरबाय थाखो खोन्दोब बेखौ थाखो खोन्दोब लिरनांगौ जेब्लाबो अके होमबा नायलां आं मा लिरखो खामानि मावग्रानि अनजिमा नाम्बार अफ वर्कार्स बेनिफ्राय जोंहा बिनि उनाव मा थागोन थाखोसिन जायखौ जों क्लास मार्क होनना बुङो बेखौ आरो एक्स आइ जों फोरमायनाय जायो बेनिफ्राय खामानि मावग्रानि अनजिमा बा फरायसानि अनजिमा बा न'खरनि अनजिमा होननाय थानायखौ जोङो एफ आइ जों फोरमायगोन
ओमफ्राय बाव मा थागोन fi xi थागोन स' नायलां नोंसोरो बहाय मा दंमोन जोंहा 100 to 120 120 to 140 बेखौ जों थाखो खोन्दोब होननानै नैबाव फज'ना लाबाय अके बेनिफ्राय खामानि मावग्रानि अनजिमाखौबो जोङो जेवहाय 100 to 120 नि खामानि मावग्रानि अनजिमाया 12 मोन ना ओंखायनो बिनि सिदा सिदा जों बेखौ फज'बाय आरो बिनि सिदा सिदा ओंखायनो बेखौ फज'बाय नै 14 खौ बेबायदिनो बिनि सिदा सिदा बिनि सिदा सिदा बिनि सिदा जेरै फज'दों बहाय थिग बिदिनो बावबो जों बिदिनो फज'ना लाबाय अके जेबो गोरा गैया बेयो अयथासार गोरलै स' नायलां थाखोसिना दानिया मा नायदो ओरैबायदि गोरलै थाखोसिनाबो जेबो गोरा नङा जेबो गिनो गोनां गैया थाखोसिन माने माखौ होनना बुङो नैबे बे थाखो खोन्दोबफोरनि गेजेरखौ होनना बुङो थाखोसिन अके बहाय मा नुदों बिसोरो 100 to 120 बिनि गेजेरखौ बिदों थारमाने बेनिफ्राय 120 to 140 नि गेजेरा जागोन बिनि थाखोसिन 140 to 160 नि गेजेरा सोर बिनि थाखोसिन जागोन बा बे थाखोसिनखौ बोरै दिहुनो आंनि सिगांनि भिडिअ नोंसोर नायबानो बुजिखासिगोन अब्लाबो आं दायो बुजायबावनोसै नायलां थाखोसिनखौ दिहुननो थाखाय नोंसोर मा खालामनांगौ 100 जों 120 जों नोंसोरो प्लास खालाम अके सर्ट मेथड बियो बेसे मोनो 220 मोनो नङा होमबा बे 220 खौ माजों डिभाइड खालाम 2 जों डिभाइड खालाम 220 खौ 2 जों डिभाइड खालामबा जों बेसे मोनो 110 मोनो थारमाने 100 निफ्राय 120 बे थाखो खोन्दोबनि बे क्लास इन्टारभेलनि क्लास मार्कआ थाखोसिना सोर 110 बुजिबाय होमबाबो मा जागोन 110 जागोन क्लियार थिग बिदिनो बिनिबो थाखोसिनखौ दिहुनोब्ला नोङो मा खालामदो नै बिदि खालामदो 120 to 140 जों प्लास खालामदो बेसे जायो 260 जायो नङा होमबा 260 खौ जों 2 जों डिभाइड खालामबानो मोनबाय जोंहा 260 खौ 2 जों डिभाइड खालामबानो जों बिनि माखौ मोनसिगोन थाखोसिनखौ मोनसिगोन माने बेसेबां जागोन जोंहा 130 जागोन बुजिबाय नाथाय नोंसोरनो आरो मोनसे सर्टकाट मेथड खिन्थानि फार्स्टनिखौ जेब्ला नों दिहुननो हाबाय ना सेकेन्डनिखौ नोंहा दिहुननो जेबो बोलो नाङा माने ओरैबायदि गोरलै सेकेन्डना थार्डनि फर्थनि फिफ्थनि जालांखाबाय थायो नाय माबोरै जालांखायो आं आइडिया खिन्थानि नों फार्स्टनिखौल' दिहुनना ला दै नाथाय बेयावबो माखासे खोथा दङ आं नोंसोरनो उननि भिडिअआव खिन्थागोन उननि भिडिअआव जेब्ला नोंसोरो आरोबाव सल्भ खालामलांबाय थायो अब्लानो नोंसोरो बे गासैबो फर्मुलाखौनो बाहायजोबनो हाया होननानै मिथिगोन नाथाय माला बाहायनो हायो बेखौबो मिथिगोन होमबा नाय 100 to 120 नि थाखोसिनखौथ' जों मिथिबाय क्लास मार्कखौ जों मिथिबाय 110 नङा होमबा दाना नेक्स्ट दिहुननांगौ बेनि थाखाय नों मा खालाम नै बिनि फारागखौ नाय बिनिफ्राय बिसिम फारागा बेसेबां 20 बिनिफ्रायबो बेसेबां फारागा बेसेबां 20 बिनिफ्रायबो बेसेबां डिफारेन्सआ 20 गोजा होमबा डिफारेन्सआ जोंहा सेम माने बिनिफ्राय बेखौ माइनास खालामलायना मोननाया जोंहा सेम जायो जेब्ला सेम जायो अब्ला बै नाम्बारखौनो प्लास खालामबोबाय थाबानो जायो माने दाजाबबोबाय थाबानो जायो अके होमबा जिहेतु बिनिफ्राय बिसिम माइनास खालामलायना मोननाया डिफारेन्सआ फारागा 20 ओंखायनो जों मा खालामबोबाय थागोन 20 प्लास खालामबोबाय थागोन होमबानो जोङो नैबेनि थाखोसिन मोनसिगोन बिनि थाखोसिन मोनसिगोन बिनि थाखोसिन मोनसिगोन बिनि थाखोसिन मोनसिगोन जों नैबेबायदि दाजाबलांबाय थानो गोनांथि गैलायलायला आरो बुजिबाय होमबा 110 जों 20 दाजाबा बेसे मोनो 130 मोनो 130 जों 20 दाजाबा बेसे मोनो प्लास खालामबा 150 मोनो 150 जों 20 प्लास खालामनों बेसे मोनगोन 170 मोनगोन बेजों प्लास खालामबा बेसे मोनगोन नोङो 190 मोनगोन अके क्लियार नाय बेबायदिबाबो नोङो बेखौनो मोनखागोन नाय आं खिन्थानि 140 जों 160 जों प्लास खालाम नोङो बेसे मोनगोन 300 मोनगोन 300 खौ 2 जों डिभाइड खालाम बेसे मोनगोन नोंलाय 150 मोनगोन नै 150 नङा होमबा बेबायदिबाबो मोनहैगोन नोङो बेबायदि आं दानि बुंनाय बायदिबा मोनहैगोन नाथाय नोंहा नैबेबायदि खालामबाय थायोब्ला नोंहा बहुद टाइम जागोन ओंखायनो नों मा खालाम आइडिया बाहायदो आं माबायदि आइडिया बाहायगोन आं दानि बुंनाय बायदि फार्स्टनिखौल' दिहुन नेक्स्टनिखौ दिहुननो थाखाय आं मा खालामगोन सेकेन्डनिखौ बिनिफ्राय बिसिम माइनास खालामलायनानै फाराग डिफारेन्स जा मोनदोंना बेखौल' प्लास खालामबोबाय थागोन जों अके दानिया फैदो fi xi आव जों मा खालामगोन fi जों xi जों माल्टिप्लाइ खालामगोन माने सानजाबगोन होमबा fi जों xi जों सानजाबगोन माने fi आ बेसेबां 12 आरो xi आ बेसेबां 110 नङा होमबा बेजों जों माल्टिप्लाइ खालामगोन सानजाबगोन बेजों माल्टिप्लाइ खालामना बहाय लिरगोन बेजों माल्टिप्लाइ खालामना जों बाव लिरगोन बेजों माल्टिप्लाइ खालामना बाव लिरगोन बेजों माल्टिप्लाइ खालामनानै बहाय लिरगोन अके स' बेजों माल्टिप्लाइ खालामनानै जेसेबां मोनो बेजों माल्टिप्लाइ खालामनानै जेसेबां मोनो बेखौ आङो दायो नोंसोरनो लिरना खोन्थासिगोन आरो आं बहाय माब्रै बेसे माल्टिप्लाइ खालामलायनानै मोननाय सानजाबलायनानै मोननायखौ आं नोंसोरनो बुजायला डाइरेक्ट सानजाबनानै मोननायखौ खोन्थागोन नङाब्ला भिडिअआ जोबोद गोलावद्राय जागोन स' नायलांबाय था स' नाय बेजों माल्टिप्लाइ खालामनानै सानजाबनानै जों बेखौ मोनबाय बेजों माल्टिप्लाइ खालामनानै जों बेसेबां मोनो बेजों माल्टिप्लाइ खालामनानै जों बेसेबां मोनो बेजों माल्टिप्लाइ खालामनानै बेसेबां मोनो बेजों माल्टिप्लाइ खालामनानै बेसेबां मोनो अके बास नोंहा खामानिया जोब्बाय दायो मा खालामदो नोङो बेवहाय सिगमा fi xi लिरदो
सामेसन एफ आइ एक्स आइ माने एफ आइ एक्स आइ खौ जों प्लास खालामजोबगोन बेवहाय जेसेबां एफ आइ दङ 1320 1820 1200 1020 1900 बे गासैखौबो जों प्लास खालामजोबनानै मोननायखौ जों मा लिरगोन सिगमा एफ आइ एक्स आइ आन्डारस्टुड ओंखायनो बेवहाय मा लिरदों सिगमा एफ आइ एक्स आइ स' जों बे गासैखौबो प्लास खालामजोबोबा जों बेसे मोनो 7260 मोनो अके 7260 मोनो नोंसोर प्लास खालामनायबानो मिथिगोन बिनिफ्राय आरो मोनसे प्लास खालामनांगौ दंबावो नोंहा बे जाहैबाय नैबे खामानि मावग्रानि अनजिमा अके बेखौ जोङो मा होननानै फोरमायदोंमोन एफ आइ ना ओंखायनो बाव जोङो सिगमा एफ आइ मोनगोन बेखौ जों 50 होननानै मोनखागोन मानो होनबा जोङो कुवेसन्सआवनो होखादों खामानि मावग्रानि अनजिमाया बेसेनो 50 नो नाय नोंसोरो कुवेसन्सआव नै 50 होनना बुंखादोंना खामानि मावग्राफोरनि 50 होनना बुंखादों अके आं इंलिश मिडियामनि कुवेसन्सखौबो नोंसोरनो दिन्थिनो नाय नोंसोरो 50 वर्कार्स होनदों नै ओंखायनो बे 50 जाखागोन नोंसोरो नैबेखौ प्लास खालामजोबोबा बेसे मोनगोन 50 जागोन स' दानिया जों गेजेर टि दिहुननो हासिगोन देयरफर गेजेर टि जायखौ जोङो मिन होनना बुङो मिन बेखौ आरो एक्स बारजों फोरमायनाय जायो आरो गेजेर टि दिहुननाय फर्मुलाया थोंजों आदबाव नैबे गोसोआव लाखि सिगमा एफ आइ एक्स आइ डिभाइडेड बाय सिगमा एफ आइ होमबा जोंहा सिगमा एफ आइ एक्स आइ खौ बेसे मोन्दोंमोन 7260 आरो सिगमा एफ आइ खौ बेसे मोन्दोंमोन 50 स' जों बेजों डिभाइड खालामलायबानो बेखौ मोनसिगोन जोङो 0 जों 0 दाननो हागोन जोङो 726 खौ जों 5 जों डिभाइड खालामबानो जोङो एन्सारखौ मोनसिगोन आरो अके 726 खौ जों जेब्ला 5 जों डिभाइड खालामो अब्ला जोंहा बेसेबां मोनो 145.2 मोनो नोंसोर डिभाइड खालामनानै नाय होमब्लानो मिथिगोन अके 145.2 मोनो होमबा एन्सारा जोंहा गेजेरथिया बेनो आरो स' आइ हप नोंसोरो क्लियार जाबाय जानांगौ माबोरै दिहुननांगौ एन्सारखौ खनसे अभारभिउ होनि आङो नायनानै ला माबोरै खालामदों एन्सारखौ नाय थाखो खोन्दोब जाहैबाय बियो खामानि मावग्रानि अनजिमा थाखोसिन एफ आइ एक्स आइ दाजाबनानै बेसेबां मोनबाय प्लास खालामनानै सिगमा एफ आइ खौ दाजाबदो बेसेबां मोनगोन एक्स आइ खौ दाजाबादो गोसोआव लाखि माल्टिप्लाइ जों एड खालामा बेखौ स' लास्टआव एफ आइ एक्स आइ खौ सिगमा एफ आइ जों डिभाइड खालामबानो जों एन्सारखौ मोनगोन स' बे जाहैबाय माजों थोंजों आदबजों जों गेजेरथिखौ बोरै दिहुननानै थोंजों आदबजों जोङो गेजेरथिखौ दिहुनब्ला बोरै खालामनांगौ दा नेक्स्ट पार्ट 2 आव आङो नोंसोरनो नैबे आजावजानाय गेजेरथि आदबजों एज्युम मिन मेथडजों बेखौनो दिहुनगोन जों एन्सारखौ आरो बेखौनो मोनहैगोन 145.2 खौनो मोनहैगोन अके नों जायखिजाया मेथडजों इउज खालामा माने नों एन्सारखौ एखेयानो मोनहैगोन नो डाउट जेबो टेनसन लानाङा एन्सारा जेब्लाबो एखे जागोन क्लियार स' नेक्स्ट भिडिअ आं नोंसोरखौ आसा खालामबाय आंनि बे पार्ट 2 खौ नायगोन होननानै आरो जुदि नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै हो जाहाथे बिथांमोनाबो बे भिडिअनिफ्राय मुलाम्फा लानो हायो स' थेंक इउ